नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां गोमाजादों नामा? नोंथाङा बेंक एकाउन्टनिफ्राय एबा एटिएमनिफ्राय रां लुथिजादों नामा? जुदि लांजादों अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे मिथिनो गोनां खौरां। बेंक एकाउन्टनिफ्राय एबा एटिएमनिफ्राय मिथिस्लाब मोनै रां लुथिना लांजानाय सुबुंफोरनि थाखाय बे समाव आसाम पुलिसा मोनसे जानबुं अनजिमा फोसावदों। 1930 जानबुं अनजिमाखौ नोंथांमोना बे खेबनिफ्रायनो गोसोआव ला। 1930 जानबुं अनजिमाया नोंथांनि थाखाय 24 घन्टा सार्भिस होगोन। माब्लाबा नोंथाङा गावनि बेंक एकाउन्टनिफ्राय एबा एटिएमनिफ्राय रां लुथिना लांजादोंब्ला थाबैनो 1930 जानबुं अनजिमायाव कल खालामनो हागोन आरो नांगौबायदि मदद मोननो हागोन। बेंक एकाउन्ट आरो एटिएमनिफ्राय रां लुथिना लांजानाय सुबुंफोरनिसिम मोनसे गोनांथार जानबुं अनजिमा फोसावदों आसाम पुलिसा। नोंथांनि बेंक एकाउन्ट आरो एटिएमनिफ्राय माब्लाबा सोरबा दुथाङा रां लुथिना लांदोंबा थाबैनो 1930 जानबुं अनजिमायाव कल खालाम। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।